माबायाव इन्डिग'आव थांगोन एबा इन्डिग'आव थुदो इन्डिग'आव थुबाय बेनिफ्राय PNR नाम्बार बिदों PNR नाम्बारा OP1 JVL continue all continue accept waiting खालामनांसिगोन दसे होनलाय printing out boarding pass जाबायानो सिम्पल सो नोंथांमोनाबो सोरबा फैयोबा आन्दायनो नाङा बिदि दिहुनबानो जाबाय आरोना बोर्डिं पासखौ दिहुनबाय जोंना बेंगलरनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय बेंगलर थांगासिनो दं थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनाय माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो आरो आं लोगोसे आंनि कमेडियान भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो थ' बिदिब्ला गोजोन्थों बाय बाय दिनै भिडिअ एसेनोसै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव